नै जों दा कामाख्यायाव थांगासिनो दङ। कामाख्यायाव मानो थांदों बेखौ लास्ट भिडिअ नोंथांमोननो फोरमायगोन। बे जाबाय कामाख्यानि मेन गेट, बेजोंनो नोंथांमोना हाबलांनांगोन आरो बेजों थाङोब्लानो कामाख्या मन्दिरखौ नोंथांमोना मोनगोन। भिडिअखौ नोंथांमोना मोजाङै नायलां, कामाख्या थानसालिखौ आबुङै दिन्थिनो थाखाय नाजागोन आरो बेवहाय जोङो मा खालामदों बेखौबो नोंथांमोना दिन्थिगोन। Through the highways, till my shadow turns to sun rays, and on we'll go. Through the wastelands. दा जों नै कामाख्यानि सिङाव थांनो थाखाय नैबे सिरिजों थांगासिनो दङ। बेवहाय गुबुन गुबुन हारिनि मानसिफोर फैयो, गोबां माने देश बिदेशनि मानसिफोरबो फैयो। भारतबर्षनिथ' गोबां मानसिफोर बेवहाय फैयो, नोंथांमोना नुनो मोनदों। बेवहाय जों आलारि बाथि आरो गुबुन गुबुन नांगौ जानाय मुवा बेसादफोरखौ लानानै जोङो कामाख्या सिङाव हाबलांगासिनो दङ। नै बेयो लास्ट मेन गेट, बेजों जोङो कामाख्या सिङाव हाबनोसै आरो बेनो कामाख्या थानसालि, बे सिङावनो जोङो दायो हाबलांनोसै। आरो गोबां मानसि बेवहाय जों फुङाव फैदोंब्लाबो नुदों नोंथांमोना, जों 8:30 बाजियाव फैदों, थेवब्लाबो बेवहाय गोबां मानसिफोर दङ। माने बे सिङाव हाबनो थाखाय जोङो लाइनाव थानो गोनां जादों। नोंथांमोना नुदों गोबां मानसि बेवहाय, नाय नोंथांमोना नुदों गोबां मानसि बेवहाय, गुबुन गुबुन जायगानि मानसिफ्रा बेवहाय सानफ्रोमबो बेवहाय खुलुमनो फैयो, बोर बिनो फैयो। थानसालि सिंनिफ्राय फैनानै बेवहाय बयबो नालेंखरखौ सिंखावनानै बेनि दैखौ होयो आरो जोंबो नालेंखरखौ सिंखावनानै बेनि दैखौ, बेनि गोथार दैखौ बेवहाय होयो। आरो नुदों नोंथांमोना आंनिखौ होबाय, सिंखावबाय, सिंखावनानै आरोबाव खेबसे आङो होबावनोसै, होनानै आङो बेनि गोथार दैखौ होबाय। नोंथांमोना नुदों गोबां मानसिफ्रा बेवहाय नालेंखरनि गोथार दैखौबो बेवहाय होयो। कामाख्या थानसालियाव फैनायनि गाहाय जाहोनानो जाबाय, बियो रिजिना बर', जोंनि आब', जोंनि मिसेसनि बिब'नि फिसाजो, बियो सिंगापुराव जब मोनदों आरो फैगौ 15 जुलाइ खालि बेयो सिंगापुराव थांगोन आरो बेनि थाखायनो जोङो बे थानसालियाव बोर बिनो फैदों, जाहाथे मोजाङै मोजां बेवहाय सहैनो हायो आरो मोजां खामानि मावनो हायो। गोदान फैनायफोरनि थाखाय मोनसे इनफरमेसन, बेवहाय देउरि समाजा थायो, देउरि समाजनि थाखाय बे खथाया। आरो बेथिं नुदो, बे जाबाय इनफरमेसन सेन्टार। नोंथाङा जुदि कामाख्या थानसालिनि सोमोन्दै माबाफोर मिथिनांगौ दङब्ला बे सेन्टाराव थांनानै सोङोब्लानो गासैबो इनफरमेसनखौ मोनगोन आरो बेवहाय इनफरमेसनखौ होयो। जोबोद समायना थानसालि जोङो नुदों। बेवहाय जोङो नै बिसोरो फट' खेबो आरो गांसे फट'आव 100 रां लायो आरो सानसेयावनो बिथांमोना 3,000-4,000 रां खामाय होननानै खोन्थादों। फट' थिखांनानैबो जे गावखौ सलायनो हायो बा न'खर सलायनो हायो, बेखौ नुदों नोंथांमोना। फट' थिखांनानैबो बिथांमोना गावनि न'खर, गावनि संसारखौ बिथांमोना सालायगासिनो दङ। आरो बेवहाय बर' मानसिफोरखौ नुनो थाङाखै, गुबुन हारिनि मानसिफोर दङ, साफा सानै हयथ' थानो हागौ, आं बेखौ नुवाखै। जोबोद समायना जायगा। दायो जों थानसालिनिफ्राय ओंखारबोबाय, ओंखारबोनानै जोङो गुबुन मोनसे जायगायाव थांनो नागिरदों। बे जाबाय थमास कुक। बेवहाय जोङो रांखौ एक्सचेन्ज खालामनो नागिरदों, मानि एक्सचेन्ज खालामनो नागिरदों। सिंगापुराव थांगोन नालाय, जोंनि इण्डियाननि जिथु रां, बेजों जोङो सिंगापुरनि डलार एक्सचेन्ज खालामनो नागिरदों। जोङो सिङाव हाबबाय, सिङाव हाबनानै जोंनि डकुमेन्टसफोरखौ होनानै जोङो रांखौ एक्सचेन्ज खालामगोन। बेनो जाबाय सिंगापुर डलार, नोंथांमोना नुदों 50